खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सोलों बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सोंहरलायगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्लाथो मोनबावगोन फालाय माब्लाथो सोबावगोन फालाय होननानै बैसागुनि सिगां मोननाय मोनबा मोजां जागौमोन होनना नोंथांमोना गोबाङानो माने बुंहरलायगासिनो दङ सोंहरलायगासिनो दङ आरो जोंहा दायो बाथ्राबो माखासे खौरांबो ओंखारना फैदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसाखौ सोबावनायनि बागैनो दा बिनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांदो आरो जाहाथे नोंथांमोना आबुङै मिथिनो हायो माब्ला नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनबावगोन ना बैसागुनि सिगां मोनगोन ना बैसागु बायनानैसो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनसिगोन दा बेफोरनि बागै आबुङै मिथिनो हागोन आरो आं दानिया नोंथांमोननिसिम गासिबनिसिम गिबियावनो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो जोबोद खस्थ'यै आं भिडिअखौ बानायदों दासान्दि गगा मोननाया माने हामथाराखै आरो दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनोसै सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ नोंथांमोना बैसागुनि सिगां मोनगोन ना मोना बेखौ दा खबर गैया बेखौ बुंहरखाबाय आङो माने ओरैनो सिं सिंथ' बेखौ खोनादों आरो बैसागुनि सिगां एबा बैसागुहालागै नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनहैनो हाबावगौ बेबादि बाथ्राथ' खोनादों नाथायबा बे अफिसियेल नङा बेखौ दा बेनिखायनो आं बेखौ 100% बुंहरखायो आरो नोंथांमोना बैसागुनि सिगां मोनगोन ना बेयो फिक्स डेट ओंखारना फैयाखै आरो जोबोद आसा खमसै होननानै आं बेखौ बुंहरखायो दा रुमारखौथ' नोङो फोथायनो नांला ओरैनो मालायफोरनि बे बाथ्राफोरखौथ' फोथायनानै लाब गैला बैसागुनि सिगां मोनगोन एबा बैसागुआव मोनगोन होननानैथ' दा बेखौ बोरै फोथायनांगौ जाखो डेटआ ओंखारना फैयाखैबा दा बे 100% कनफार्म जायाखै जोंहा चिफ मिनिस्टाराबो एनाउन्समेन्ट खालामाखै नालाय दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनो हाया आरो नोंथांमोना बैसागुआव मोनगोन एबा बैसागुनि सिगाङाव मोनगोन बेखौ दा आरो जोंहा थारिखआबोथ' फैनायनिफ्राय फैगासिनो दङ बैसागुनि जानो थांगासिनो दङ आरो बे बैसागुआव बोरै फैसाखौ होगोन आं बेखौ साननायनि थाखाय नोंथांमोननिसिम बुंहराखै आरो दा बे बैसागुसो जों खालामनो ना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे चेक राननायाव फैसाखौ लायनो बेबादि जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ फोथायखानो नांला आरो बैसागुनि सिगां नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनगोन होनबाथाय फोथायनो नांला आरो मोनखानाय नङाबादि आं बेखौ सानखाबाय आरो बैसागुआव रावबो बेहाय बबेबा मिथिङाव थांनानै सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय बे चेकखौ लायनो थाखाय सान फाथाला बेहाय थाहैनांगोन ना नोंथांमोना दा बेबादि मिथिङा जाखानाय नङा बैसागु समाव दा बेनिखायनो बैसागुनि सिगां एबा बैसागुहालागै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ सोगोना जोबोद आसा खमसै सोखानाय नंला बादिखौनो नोंथांमोना सानना लाखादो बैसागु बानायनानैसो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोननो हासिगोन दा चिफ मिनिस्टाराबो जेबो डेटबो होखायाखै जेबो अफिसियेल डेटआनो ओंखारना फैखायाखै दायो आरो चिफ मिनिस्टार बिथाङा दाख्लै जा एप्रिलाव 1 थारिखआव सेल्फ हेल्प ग्रुपनि बिहालि एलआइसिनि फैसाखौ सोनो हादों दा बेखौबो बिथाङा फेब्रुवारिनि 1 थारिखआवनो सोना होगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदोंमोन नाथायबा गैया फेब्रुवारिनि 1 थारिखआवथ' सोआसै एप्रिलनि 1 थारिखआवसो बिथांमोना बिहालि एलआइसिनिया फैसाखौ मोननो हादों दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो दै एलआइसि वाइसआवसो फैसाखौ सोगोन नालाय दा बेयो जोबोद लेट जागोन बायदिसो आं दायो मोनखाबाय आरो जेरैबायदि दायो माने खामानिया सोलिदों भेरिफिकेसननि खामानियानो दाबो जोबबावाखैसो बबेबा जायगायाव भेरिफिकेसन जागासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसानि थाखाय दा अब्ला नोंथांमोना सानना नाय गोबां एलआइसिफ्रानो माने जोबोद उनाव मोनहैनो हागौ आरो नोंथांमोननिया जानो हागौ नोंथांमोननि एलआइसिनिया जानो हागौ खोमा नोंथांमोननि भेरिफिकेसननि खामानिया जोब्बायबो जानो हागौ नाथायबा माखासे एलआइसिनिया हले दाबो जोबाखै माखासेफोरनि जायगाफोरना हले भेरिफिकेसन दाबो सोलिगासिनो दङ दा बिनिखायनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ गोबां लासहालागै गोबां समहालागैसिम बे फैसा राननाय चेक राननायनि हाबाफारिया सोलिबायानो थागोन इलेक्सन खाथिसिमहालागै थाहैगोन बायदिसो मोनलायलांबाय आंथ' दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नेबाय थादो आरो उपायथ' गैला जायखिजाया मोनबानोथ' जाबाय दा 10,000 फैसाखौ बेखौनो होननांसिगोन आरो आंनो माथो बुंबावनो फालाय सरखारनि नियम बायदि थांनांसिगोन दा उपायथ' गैला दा मोनसे एलआइसि वाइसआव बेबायदि सोबाथ' जोबोद गाज्रि जागोन दाख्लै बिहालि एलआइसिनिखौ जेरैबायदि सोदों दा बिहालि एलआइसियाथ' मोनसेल' एलआइसि दा बिनिखौ सोना होबाय एलआइसिनिखौ आरोबाव नेक्स्टआव सोयोबा मोनसेल' एलआइसिनि फैसाखौल' सोबावथोंसै जाखावदो आरो दाना जारलाया दा मोनफा मोनफा बेबायदि सोना थांबाय थाबा बोरै मोनहैनांगौ जाखो गोबां मानसिफ्रानो गोबां नेलायनांगौ जाहैसिगोन आरो दा जिखियानो जाया मानो बिथांमोना बेबायदि खालामनाय नङा बादि मोनदों आं बेबायदि खालामबाथ' गोबां जारला जाहैगोन खेबसे सोगासेयावनो 10टा 15टा 20टा एलआइसि गाहामनो फैसाखौ सोना होबासो नोंथांमोना थाबैनो फैसाखौ मोननो हालायगोन आरो दा बेबायदि मोनफा मोनफा सोबा हरले गैया सान्सआ जोबोद खमखा नोंथांमोना फैसाखौ थाब मोनगोना सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसाखौ थाब मोनगोना दा आंथ' सानखायो बेखौ बे बोसोरहालागैसिम बे मिथिं बायदिसिना जाखाबाय थागोन बायदि मोनदां बे बिटिआरनि इलेक्सननि सिगां बिथांमोना नङाबा बिटिआरनि इलेक्सनसिमहालागै थाहैनोबो हागौ सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसा सोनाया दा बुंनो हाया दै
दा जिखियानो जाया मानो समासो खोन्थासिगोन बेखौ माब्ला सोबावो मिथिं दावथिं जाबासो मिथिसिगोन खैजन मानसिनो खैजन एलएसिनो खैथा एलएसिनो फैसाखौ सोबावगोन बेखौ दा जिखियानो जाया मानो आपडेट थाबाय थादो नोंथांमोना चेनेलाव आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबाय थागोन बैसागुनि सिगां एबा बैसागुआव मोनगोन ना हले सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दा बियो जोबोद आसा खमसै आंबोथ' सानदोंमोन 10,000खौ बे फैसाखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ बैसागुनि सिगांनो सोजोबलायोबा जोबोद मोजां जागौमोन होननानै आंबो सानदोंमोन आरो दा आसाया खमसै बैसागुनि सिगाङाव आरोबाव सोबावगोना जोबोद आसा खमसै दा थारिखआनो नै गैलानोसै आरो खैदिन दंबावखाय दा जिखियानो जाया मानो आपडेट थाबाय थादो माला मोनो दा बुंनो हाला जेब्ला डेट फैगोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै लालायदो आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों